আজি আমি বিশ্বনাথ জিলা নিখিল बर' ছাত্ৰ সন্থাই আসাম জুডিচিয়েল সার্ভিসত আমি 50 নম্বৰৰ বড়ো লেংগুৱেজত পাব লাগিছিল পেপাৰ, কিন্তু আমি এইটো পোৱা নাই। তাৰ কাৰণে আমি বিশ্বনাথ জিলা নিখিল बर' ছাত্ৰ যে আজি আমি এডভাৰটাইজমেণ্টটো জ্বলোৱা কাৰ্যসূচী লৈছে। এইটো আমি আমালোকৰ ইয়াতে নহয়, অল অসমত যিমানটো আমাৰ নিখিল बर' ছাত্ৰ সন্থাৰ হেড অফিচ আছে তাত আমি ইয়াৰ কাৰ্যসূচীটো লৈছোঁ। আমাৰ ডিমাণ্ডে এইটোৱে, আমাৰ যেনেকুৱা হ'লে আমাৰ বড়ো লেংগুৱেজৰ পেপাৰৰ 50 নম্বৰটো আমাৰ লাগিবই। পশ্চিম গহপুৰ আঞ্চলিক কমিটি এফচু আৰু বিশ্বনাথ ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি এফচুৰ হয় আমি এটা আন্দোলন কাৰ্যসূচী লোৱা হৈছে। কাৰণটো হৈছে আসাম জুডিচিয়েল সাৰ্ভিস, এই সাৰ্ভিসত আমাৰ বড়ো লেংগুৱেজৰ যিটো নেকি আমাৰ যি 15 পেপাৰ, এই পেপাৰটো অসম চৰকাৰে গুৰুত্ব নিদিয়াকৈ তথা মূল্য নিদিয়াকৈ আমাৰ এই আসাম জুডিচিয়েল পেপাৰটো মানে গ্ৰহণ কৰা নাই। এইটো লৈ আমি আজি বিশ্বনাথ ডিষ্ট্ৰিক্ট এফচু আৰু পশ্চিম গহপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি এফচুৱে এই কাৰ্যসূচীটো ল'ব লগা হৈছে। আগন্তুক দিনত যদি অসম চৰকাৰে যদি আমাৰ বড়ো লেংগুৱেজটো যদি একচেপ্ট নকৰে আসাম জুডিচিয়েল সাৰ্ভিসত, তেনেহ'লে আমি আগন্তুক দিনত আমি বিভিন্ন ধৰণৰ আন্দোলন কাৰ্যসূচী লোৱা হ'ব বুলি আমি আজিৰ তাৰিখত এই ঘোষণা কৰিছোঁ। दिनै जथायै सोनाब गहपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे आसाम जुडिसियेल सार्भिस जे बे सार्भिसाव जिथुनिखि बर' लेंगुवेजखौ सोफादेरिनि थाखाय मोनसे खुदिसारनाय बे हाबाफारिखौ लादों। खारन जोंनि बे बर' रावा एबा बर' लेंगुवेजआ जोंनि भारत संबिजितनि 80 फारिलाइयाव सोजानाय मोनसे राव। बे रावखौ दिनै आसाम सरकारा निग्लेक्ट खालामनानै गावसोरनि बे आसामनिनो मोनसे असमिया रावखौल' बेवहाय जोङो होनायखौ नुनो मोन्दों, अर्थात कम्पालसरि खालामनायखौ जों नुनो मोन्दों। दा बे हिसाबैनो जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सोनाब गहपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जथायै बे हाबाफारिखौ खुद्रिसारनाय आरो एडभार्टाइजमेन्टखौ सावनाय बे हाबाफारिखौ दिनैनि बे तारिखआव जोङो लानो गोनां बाध्य जादों होननानै जों बुंनो नागिरदों। बे जिथुनिखि दिनैनि सेथि बे दिनाव बे हाबाफारियाव जा एडभार्टाइजमेन्ट सावनाय जिथुनिखि हाबाफारि लादों, बे हाबाफारि लानायाव जुदि आसाम सरकारा जुदि गनायाब्ला उननि समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा उननि समाव बेबायदि गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन हाबाफारिखौ लाबाय थागोन होननानै जोङो फोसावनाय जायो। बियो निश्चय नंगौ, जोंनि बे बर' लेंगुवेजखौ आगोलनिफ्रायनो जिखि जाया मोनसे एग्जामावनो जा, मोनसे सार्भिसनि एग्जामावनो जा, फरायसालिनि माखासे माबाफ्रावनो जा, आसाम सरकारा बे लेंगुवेज जोंनि बर' रावनि फारसे एसे माने गुरुत्व होयै एबा बिमा गदायनि नोजोरजों नायबोबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। दा बेबायदिनो सम बेबायदि खुदिसारनाय हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों, जेब्लासिम आसाम सरकारा जोंनि बर' रावखौ 8 शेड्युलाव हाबनाय हिसाबै जे समान अधिकार एबा समान मोनथायखौ होआब्ला बेबायदिनो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन बे हाबाफारिखौ लाबोबाय थागोन।